खुलुमबाय बयखौबो। मैयानि सानाव गुफुर हालामनि सिङाव थानाय से नं नासोरबारि गामियाव 1989 मायथाइयाव जालांनाय दाङाबाजि, बे जारिमिनारि दाङाबाजियाव जिउ खहा जानाय रुंसारि महिनेन्द्र गोरा बसुमतारी आरो मनिन्द्र बसुमतारी बिथांमोननि नैजिथि गोसोखांथि सान मैयानि सानाव फालिदोंमोन। बे नैजिथि गोसोखांथि सान फालिनायाव ओनसोलनि सानैसो मेलेमजिबिफोरा 1989 मायथाइयाव गुफुर हालामाव जालांनाय माखासे जारिमिनारि जाथायफोरनि सोमोन्दै खौरां बिजोङाव फोरमायदों। रायजोफोर, नोंथांमोना बिथांमोननि फोरमायनाय बे सुंद' भिडिअ क्लिप्सखौ जोबजासिम नायोब्ला बेनि सोमोन्दै गासैखौबो नोंथांमोना आबुङै मोनथिनानै लानो हागोन। रायजोफोर, नोंथांमोना भिडिअखौल' जोबजासिम नायनानै लाग्रोदो। जायखिजाया आं गामिनि जानानै नैबेखौनो बुंनो सानदों, बै समाव 1983आव जोंनि भलन्टियार्सनि दैदेननायाव गोख्रों मोनसे दावहा जादोंमोन। बे दावहायाव दानलाय सुलाय, न' सावलाय जोबोद जादोंमोन। दा बे समावनो बिथांमोना खारनानै थाहैदोंमोन। हा, औ, ओइटि, औ, खारना माबा बेयाव अरुणाचलाव खारनानै थाहैदोंमोन। बिनिफ्राय सप्तासेसोनि उनाव जेनेबा गामियाव फैफिननानै बिदिनो आसुमाइ दंमोन नालाय, बे आसुमाइखौ हानो फैनानै लांनो फैनायावनो माने मा होनो बेखौ माबाफ्रा आरोखि सुथुरफ्रा बेंनानै बिसोरखौ खाख्रबनानै माने ओरैबायदि खादों आरो ओरैबो उनथिं खाबाय, आथिङाव खानानै माने दैखर सिङाव सोहरबाय आरोखि। दै माने दैखराव माने दै दंमोन, बे दैयाव सोहरबाय, दानफ्राम दुनफ्राम खालामनानै सहरना दोनबाय आरोखि। ओमफ्राय बे खाथियावनो, दैखर खाथियावनो माने गुबुन माने बङालि होनो आरो, बे बङालि मानसिफ्रा जोंनो खोन्थानाय मथे बे दैखरावनो माने सोना दोनदों आरो सानैखौबो। बेनि उनाव जों जेलानाखि केम्पनिफ्राय फैबाय, फैनानै जों नागिरबाय मानसिखौ, नागिरनानै ओमफ्राय बे बङालि मानसिया खोन्थाबाय नैबे दैखरावनो दंखोमा मानसिया होननानै। जों माने गन गोलाव लाना थुग्रोमबाय आरो, थुग्रोमनानै नायबा माने मोदोमा सेवजोब्बायमोन। ओमफ्राय माने गनाव माबानानै खर'आ माने हाराया फैबाय आरो, फैबा नैबे सासेया बिनि खर', नैबे सासेया बिनि खर' होननानै जों सिनायबाय आरो। माने जों गामियाव नुबाय थानाय नालाय, बिसिनि खर' हाथाय माबाखौ जों मोखांखौ सिनायखाथारो आरो। औ, दा बिदि मोननायनि जाहोनाव माने जों सिनायनो हाबाय आरो माने मानसिखौ आरो बे मानसि जों गामिनि सानै गोमानाया माने दावहायाव थैनाया बेनो होननानै जों माने हमनो हाबाय आरोखि। दा बेबायदि खास्रि बिस्रि बुथारदों आरोखि। दा बेनिखायनो आंबो जायखिजाया दा जि सरखार जाया मानो बिसोर सानैनि थाखाय माने नियाय हथात मोननो गोनां जि रां अनसुंथाइ बेखौ माने एबार राव माने गभमेन्टआ सरकारा होगोन होननानै जोङो माने आसा खालामनानै थाबाय आरो गामिनि, जों गामिनि मानसिफ्रा। रमलनिखौ बुंबावना बे दालां बायनाय। औ, ओमफ्राय जों गामियावनो माने नामा रहाय। बे समाव माने जोंना लामा बिदि गैयामोन। हादान सममोन। हादान सममोन। ओमफ्राय बेयाव माने थाइगिर फांसे बायनानै दंमोन आरोखि। बे दालां बे थाइगिरजोंनो जोङो थांलाय फैलाय खालामो आरोखि। ओमफ्राय बेयावनो माने दावहायाथ' बिराद खारग्लुं खुरग्लुं जाबाय। बिनि हरनि सम, बिनि उनाव माने बे दालां साजोंनो खारनांगौ, खारै खारै खारबाय। ओमफ्राय बिस्रा गथ' गोरलै दंमोन, गथ' गोरलैमोन ना? सानै दंमोन। औ, ओमफ्राय सासे सिगाङाव बाबाय, सासे बिखुंथिं बाबाय। दालां बायनानै। ओमफ्राय दालाङा ओरैबायदि दुर्भाग्यजनक, खाफाला गाज्रि खोमा, माने गेजेरावनो थबस्र' बायना होबाय। माने बिराद दैबाना बे समाव। ओमफ्राय गथ'आ बे बिखुं बानाय गलांबाय नामा, दैयाव गलांबाय। दैयाथ' बिराद दै दाहार। ओमफ्राय मोनासै गथ'खौ। अबाव थाङो, अबाव थाङो, गथ'खौथ' मोननाय जायासै ना गोथैखौ। बिमाया गलाङाखैमोन। बिमाया गलाखै। आरो फिसा माबायाव बिखायाव लानाय, आखायाव लानाया। औ, गासिबो गलांदोंनो। गलांनो, गासिबो गलांदों। गासिबो बिमा फिसा गलांदों। ओमफ्राय बे सासेया माने बिखुङाव थानाया माने गलांबाय आरो। बे जाथाया जुद्धनि समावनो जादोंमोन आरो। एखे दावहा हरनि सम, खारलुन खुरलुन जानायावनो, खारनायावनो जादों आरोखि। न' सनायनि। ओरैबायदि। बे गथ'नि मुङा दिनै दंना गैया बे मार्टियार्स? मार्टिसाव दङ दंनायालाय, खिन्थु मोनथाय मोननो गोनांखौ मोनाखै आरो दाबो अनसुंथाइ मोनाखै। क'क्राझारनि जे बड'फा माबायाव बे सिमिस्ट्रियाव दंना गैया बेनि? दङ, दङ। बेबो दङ? बेबो दङ। आदसा। जिथुनाखि क'क्राझारनि खाम्फा बानायना दोननाय लारि लारि बिराद बुरजाना, बेयाव दङ, गेजेरावनो दंथारो। दंथारो। औ, जों गथ'नि मुङा? औ, गथ'नि बेसेबां मुङा। बैसोनिमोन बे गथ'आ? गथ'आ 1.5-2 बोसोर जाबायमोन। 1.5-2 बोसोर जाबायमोन ओं। हौवासा ना हिनजावसामोन? हौवासा। हौवासा। हौवासामोन आरो। ओमफ्राय गोथैखौबो मोननाय जायासै आरो, दैया बिराद दाहार ना। दा बे गथ'नि जेबो अनसुंथाइ मोननाय जायाखै आरो? मोननाय जायाखै, बे गथ'नि जेबो अनसुंथाइ मोननाय जायाखै आरो दाबो। दे। 1987निफ्राय बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि दैदेननायाव मुलुगनाङैनो बर' जाथिखौ गेरेमसा हारि दानो थाखाय मोनसे जारिमिनारि जांख्रिथाय जादोंमोन आलादा रायजो दानायनि। बे आलादा रायजो दानायनि जि सोमावसारनाय, बे सोमावसारनायनि समावनो 1989 मायथाइनि बे 8 आगष्टनिफ्राय बे गहपुर ओनसोलाव मोनसे गिलु बालु माहारियारि दाङाबाजि जादोंमोन। बे दाङाबाजियाव गहपुरनि गासै 80% गामिया बै समनि सरकाराव थानाय सभिनिस्ट आसाम, माने एसामिस गभर्नमेन्ट होनना बुंनाय जायो, एजिपि गभर्नमेन्ट आरो आसाम पुलिसनि दैदेननायाव बे रोखोम बे ओनसोलनि सभिनिस्ट माखासे दुथां आखुनि मानसिफ्रा जोंनि बर'फोरनि सायाव मैखोमै गाग्लोबो। बे गाग्लोबनायाव जोङो जोबोरैनो खहा जायो आरो बे गाग्लोबनायनि जाहोनाव बे गहपुरावहाय 534 सा सुबुङा मुंख्लं जानो गोनां जायो। आरो बे मुंख्लं जानायनि उनावसो बै समनिनो 1989नि 28 आगष्टआव फार्स्ट खेबनि थाखाय दिल्ली गभर्नमेन्टआ बड' समयसानि सायाव गिबि खेब माने ट्राइपार्टेट टकखौ जिरायजेनो। दा बे बाथ्राखौ जों बुंनांगोन गहपुरनिफ्रायनो। आरो दिनै जों जि नैबे मुंख्लं खाम्फानि सेराव गसंना दङ, बे मुंख्लं खाम्फायाव दिनैनि दिनाव 25 आगष्ट, 25 आगष्ट 1989आव बे नासेरबारि गामिनिनो गामि गायसनगिरि रुंसारि महेन्द्र बसुमतारी आरो मुनिन्द्र बसुमतारीया गावनि न'आव माइ माने बुथुमबाय थानाय समावनो उदखारिफ्रा होसोबोनानै खास्रि बिस्रियै बुग्लिनानै गावथारनानै मोनसे रिं दैखराव सोनानै बिथांमोनखौ फबना गालांदों। दुखुनांथाव बाथ्रा। बेनिखायनो जोङो दिनै बुंगोन, नाथाय बे बाथ्राखौ बुंनांगोन, नैबे मुंख्लं खाम्फा सेरनियाव थानानै दिनैसिम सरकारा बे मुंख्लं न'खराव अनसुंथाइ होदोंब्लाबो दा बे मुंख्लं न'खरा दिनैसिम अनसुंथाइखौ मोननो खाबु मोनाखै। मानि थाखाय खाबु मोनाखै, बेखौ जोङो दिनै बुंनो सानदों जे जिहेथुके जोंनि बे मुंख्लं न'खरा माने गोबाव सम जाबाय। दानि जिथु दैदेनगिरि, बे दैदेनगिरिफ्रा मोजां माने बे मुंख्लंफोरनि सोमोन्दै मोजां नलेज गैयिनि थाखायनो हयथ' थालांदों। दिनैसिम खनथाम होबाय, 2089आव, 2019, 2019 सनाव हाग्रामा महिलारिया बाव 18 जनखौ होदों, बाव माइनावफुर खन्दनिखौ होबाय। बिनि उनावहाय 2020आव बिटिआर एकर्ड जाखांनायनि उनाव साबानो होबाय। बिनि उनाव 2025आव 12 जुनाव प्रमद बर'नि दिनाव 81 जननो होबाय। नै बावैसो दाखालि 2026नि 15 जुनाव आरोबाव गहपुरनि 100 जननो मुंख्लंफोरनि अनसुंथाइ होबाय। नाथाय दिनैसिमबो बे गामिनि बे सानै साथाम जिथुनाखि माने मुंख्लं, जायनि खास्रि बिस्रि रिं दैखराव फबजाना दोननाय, बिथांमोनहा दिनै मोनाखै। बेनिखायनो आं बुंगोन, बै समाव जिहेथुके जोंनो दंमोन बे ओनसोलाव दैदेननानै, बिथांमोननि खास्रि बिस्रि थैनायनि जिथुनाखि जारिमिन, बे जारिमिनखौ दिनै रायजोफ्रा बावाखै। आरो बे बिथांमोननि गोसोखांथिनि थाखायनो दिनै बिथांमोनहा दिनैसिम नैबे 36 इयार्स, खारन बेखौ मुंख्लं खाम्फाखौ 2000 सननिफ्राय दिनै 20 बोसोर बिथांमोनहा बे ओनसोलाव बिथांमोननिखौ मुंख्लंखौ सनमान होनानै मुंख्लं सान फालिबोगासिनो दं। आं दिनै खावलायगोन, बे फैबाय थानाय समाव बिथांमोनहा न्याय मोननांगोन, बे न'खरनि मानसिफ्रा न्याय मोननांगोन। आरो क'क्राझाराव देबरगावआव सिमेटेरियाव जाय 534, 537 जन मुंख्लङा बाव गोथाङै मोनसे नाम जाना दं, बिथांमोनखौ न्याय मोनाबा जोङो हयथ' बेनि थाखाय गोख्रों राहा लानो गोनांबो जानो हागौ। जों ओंखायनो जाय गोहोआनोखि माने गोहोआव थाया मानो, बिटिआर गभर्नमेन्टआ गोहोआ सोलायबाय थायो, गोहोआव थानाय जि खुंथाइ गोहोआव थानाय मानसिफ्रा गहपुरनि बे दाङाबाजियाव मुंख्लं जानाय सुबुंफोरनो अनसुंथाइखौ होनानै बिथांमोननि न'खरखौ एसे नायहरगोन होननानै आं खावलायो आरोखि।